बिदिब्ला दा नोंसोर फैबानो जाबाय दे। आरो ओइ फाग्लि, नों एसे थाब फै, मैगं थाइगं हानो। सोरांस्रि बिहामजो, बिदिब्लालाय मोजाङानो जाबाय दाना। दिनै न'आव माइरं, थाव, संख्रि, फानलु, मैगं थाइगं सानसे एरनायानो एरनाय। गासैबो होजोंनो जानानै फैनोसै दे, न'आव रावबो दा संसै। जागोन दे आयै। आरो जोंनि न'खरनि गासैबो मानसिया थाङाब्ला ददेया गाज्रि मोनगोन। नाथाय खोथाया बेसो जाबाय, ददेनि फिसालानि थाखाय आं मा गिफैगोन? गैयैखौलाय माथो खालामनो बिहामजो, गावनि दंनाय मानि हानायखिनिखौसो होगोन दा। आरोथ' बिसोरबो हरखाब दिनैसो खबर होथारबायब्ला आरो सिगांनिफ्रायनो खबर होनानै दोननायबासोमोन जोङो टाउनफोराव थांनानै माबा मोनसे मोजां बुस्थु लानानै फैनो हायो। हरखाबलाय बहा मा मोनो? जि दङ खाथि खालायाव दुकान, बेफोरनिफ्रायनो बे हौवासा गथ'नो मा होथावथाव बेफोरखौनो होबानो जाबाय आरो। बेनोथ' जाबाय, हौवासा गथ'फोरनि बुस्थुफोरखौ बाथाय आं बारा मोजां नागिरनानैनो मोना। आरो बिसोरना इन्टारेस्टआनो खालि गारि, साइकेल, माबा मिबि इफोरावल'थार। हाब, गारि गुरा इफोरलाय माथो एसां दाम बिहामजो? एसे 100-200 मोननायखौनो लांदो आरो। आयै, अखोरांनि थाखाय बिनि बिमा बिफाया बेसेबांबा गोबावनिफ्राय खस्थ' खालामनानै गुन्दै बायनानै थास'नो माबा माबि रुनानै अमा फिसिदों बार्थडेआव जाहोनो थाखाय। आरो लोगोसे बेदर आन्थाल'थ' जायाना, ओंखाम दङ, दालि दङ, लाब्रा दङ, आरो बायदि बायदि थाव, संख्रि, फानलु, हालदै, गोबां खरसा। बिसोरनि खरसा थांनायनिबोथ' जों जाग्राफोरा एसे मोजां बुस्थु हैनांगोन ना। जोंनि मानसिफोरनि बुजिनायफ्रा मानो बेबायदिथाय? हाबा जानो लिंब्लाबो सोरबा बेबायदिबो बुंग्रा दङ। थै, हाबायाव बेदरखौनो थुख्रा 3ल'सो मोनजाबाय आङो, बेनोलाय मा मोजां गिफ्ट होनो? गिफ्ट लाङाब्लाबो जेनेबा सोरबा फैसा 200 होगोन होननानै लाना थांनायफोरा थै, जानाय लोंनायखौनो मोजां मोनजायासै, मोजां रिसेपसनखौनो खालामासै, बिदि होननानै सोरबा 200 लांनाया 30 थाखाल' होना गारबोयो। बेबायदि मानसि दङ, बिदि खालामनो हामाथ'। मानसिया गासैबो हानायखिनिखौसो जाहोयो, हायैखौलाय आरो बहाथो एसेबां लुबैबाबोलाय मोननो। जेरै बिसोरनि हाबा खुंनायाव बा बिसोरनि बार्थडे खुंनायाव खरसा थांदों, बेफोरनिबोथ' एसेसो बिसोरनिबो मुल बा बिसोरनिबो लाब जानांगोनथ'। आरो दाथ' अखोराङा उन्दै गथ', गावनि गोसो खुसि बायदि मोनाब्ला दायसो जालायगारथारगोन। आरो बेबो लोगोनिनो फिसाला। बेसेबां लायो साइकेलखौनो गंसे फिसा बायना हैनोसै आं। दे बिहामजो दे, नों मा होयो मा होआ, न'खरनिफ्राय जिखुनु मोनसे एसे मोजां बुस्थु बायना होबानो जाबाय। आं थांग्रोनोसै दे, नोंसोरो दा बिमा फिसा फैदो। मामा, अखोरांनो थाखाय नों मा लांगोन बेखौ जिंगा दासि। अखोरांनो मा होनांगौ बेनि थाखाय आंनियाव मोनसे मोजां बुस्थु दङ। नों बेखौनो अखोरांनो हैबानो जाबाय। बे मा बुस्थु जाथावगौ आइ? मामा, रोना गोसो गोरबो अननायजों आंनि थाखाय बियो मोनसे सना होदोंमोन। बे सनाखौ नों अखोरांनोनो हैदो। सनाखौ बोरै हैनो आइ? सनाखौथ' आरो बेबो नोंनि फिसाय, आंनि बिजामादै रोनासो नोंनो अननानै होदोंमोन। बेखौलाय नोंलाय मानोथो मालायनो होनो सानखो? जेबो दा बुंसै मामा, अखोराङाबोथ' नोंनिनो सासे फिसाला बायदि। मानो होनोब्ला अखोरां बिमा मादै ददेयाथ' नोंनिनो लोगो ना। नोंनि लोगोनि फिसालाया नोंनिबो फिसाला। बेनिखायनो मामा, रोनाथ' आंनिबो फंबाय जायोना। जेबो नङा, नों बे सनाखौनो नों फंबाय अखोरांनो हैब्लानो जाबाय। मानि सना? खोमानि, गन्थंनि, आखाइनि मा सना? आंनि नैबे आखाइ फारनैनि सना। मामा, आंनि बे फारनै आखाइ आगदा आरो आगसिनि थाखाय रोना अननायजों आंनो सना दानानै होदोंमोन। आरो बियो बे सनाखौ लाबोनानै आंनि आखाइ फारनैखौ हमनानै बुंदोंमोन, इसा, दिनैनिफ्राय नों आंनि हिन्जाव। बे हिसाबै नैबे आसान मोननायानो आंनिसिन। नों आंनि हिन्जाव होननानै नैबे आसान मोननायानो आंनिसिन होननानै होदोंमोन। नाथाय दाथ' रोनानो गैलाना। बे आसाना जेसे दिन आंनि आखायाव थागोन
एसे दिन आं रोनखौ बावनो हानाय नङा। आरो नोंसोरथ' आंखौ गोबां सिमां होदों फरायफिननो। आरो नोंसोरो मोजां सेंग्रा नायनानै आंखौ हाबा हरफिननो होननानै नोंसोरो बुंदों। नोंसोरनि होनाय खोथा बायदि जेब्ला आं मानिनो हागोन बे आसानखौ आंनिफ्राय खोमायोब्लासो, नङाब्ला आं हानाय नङा। बेनिखायनो मामा, अखोरांनो आंनि बे आखाइ फारनैनि सनाखौनो नों हैदो। नाथाय मामा, जेबो नाथायनि खोथा फैला बेयाव मामा। आंनि खोथाखौल' मानिदो। जागोन दे, आं मानिबाय। नोंबोथ' थांगोन ना बार्थडेआव? नोंनो होदो नोंनि आखाइ फारनैजों। आं थाङा मामा, आं बार्थडेआव थाङा। मानो आइ? थौदो, बार्थडेआव गासैबो जमा मोखां नायज्लायज्लाय बोथिसे जानानै फैनोसै। दिनै न'खराव ओंखाम संला आइ। थौदो थौ। आरो नोंनि मादै ददेयाबोथ' दुखु मोनगोन ना नों थाङाब्ला। थौदो आइ थौ, ज' थांनानै जानानै फैनोसै। नाथाय मामा, आंखौ मानसिफोरा मिनियोब्लालाय? रावबो मिनिया। नोंनि जाथाय जानायखौ नों बजबनानै लायाखै नङा, बे हारसिंसो जादों। आरो जुदि सोरबा आंनि फिसाजोखौ मिनियोब्ला आं मालाबाबो सिरि थाया। फैदो, थांनोसै, समाबो जाबोबाय। थौदो बिदिब्ला। आइलाय, आइलाय, ओरै फैलाय। आंखौ मानो गाबज्रिबाय थाखो आफा? आं खामानि मावदों, नों बेयावनो जिरायनानै थाना। फैल'लाय आयै, आं मोनसे खोथा गोसोआव गैलालै, बावदों। ओरै फैथ'लाय। मा जाखो आफा? आयै, दिनैथ' आंनि बार्थडेलै। दिनै मा तारिखलै? हाबाब हाय फिसा, नों बेखौबो मिन्थिथारलाना? दिनै नोंनि जोनोम साना बेसेबां तारिख नों बेखौबो मिन्थिया? आच्छा, दे, आं बेखौ दा मबाइलाव नायना लासिगोन दिनै खै तारिख। आरो दिनै मा बार आं बेखौ नायसिगोन। नाथाय आं बेखौसो बारा मिन्थियासैना। बेसे इयार्सनि बार्थडे आंनि दिनै? 2, 3, 4 बेसे इयार्सनि बार्थडे? आफा, नोंनि दिनै 5 इयार्सनि बार्थडे। खोनासं आफा, नों बेयावनो जिरायनानै था। मानसिफोरा फैगोन, नोंनो मोजां मोजां गिफ्ट होगोन, नों नाजावबानो जाबाय। आरो सोरबा नोंनो एसे बुरिसाफोर गिफ्ट होफैयोब्ला, नोंनिख्रुइ देरसिन बैसोनि गिफ्ट होफैयोब्ला नों बिसोरनि आथिंखौ हमदे आरो बिसोरो नोंनो आशीर्बाद होगोन। आरो खोनासं बाबा, मालायफोरा गिफ्ट होफैयोब्ला गिदिरब्लाबो फिसाब्लाबो दलद दलद नाजावनानै था। बे मोजां बे गाज्रि, गिदिर फिसा बिदि भुलावबो दाबुंदै। जागोन दे आयै, आं बेयावनो जिरायबाय थाथारनांसिगौ होनबा? औ आफा, नों बेयावनो जिरायनानै था। आइलाय, ओरै फैफिनलाय। आरो माथो जाबावखो आफा नोंहा? आं मोनसे खोथा बावबायलै, ओरै फैलाय। खर'आ आवलिसिगोन आंनि। दे बुं मा? ओरै जानाय लोंनायनि बेसेबां खामानि गोग्लैनानै दङ, नों फाल्थुनो। दे बुं मा खोथा? आंनि बार्थडेआव बेसेबां खरस थांखोलै? बाबा, बेसेबां खरस थांदों, बेसेबां थाखा फैसा थांदों, बेफोरखौनो दासों। नोंनि नोफा आरो आं मिथिगौ। नों सिरि सिरि थादो आरो आंखौ गाबज्रिबाय थानो नांला। आयै, आं ओंखाम उखैबायमोनलै, माला ओंखाम मोनजागोन? हेपि बार्थडे अखोरां। अखोरां। मा लाबोदों आंनो? नोंसोर मा लाबोदों आंनो? आया, ओइ अखोरां, आं नोंखौ दहाय मा फोरोंखो? मानसिनो बिदि सोङा नहय। हामा बिदि सोङो। आयै, एसां गिदिर अमा बुथारदों आंनि बार्थडेनि नामाव, आरो बिसोर आंनो मा होफैदों आं बेखौ सोङाब्ला जाहानि अमानि बेसेना ओंखारनाय नङा माथो। नोंखौ सोबासिगोन आं गथ'। हरदो, मा लाबोदों नायनोसै आं। अखोरां आबौ, नोंनि बार्थडेखौ जोङो हरखाब खबर मोननायलाय बेबायदि जेबो गोमोथाव बुस्थु लाबोनो हायासै। नों दा गोरलै गथ' नालाय, नोंनो हरलिक्स लोंनो बा गाइखेर लोंनो, दै लोंनो दा नोंनो मोजां मोनसे कापनि बा गिलासनि गोनांथि। बेनिखायनो आं नोंनो मोनसे मोजां काप लानानै फैदों आरोना। कापसो लाबोदों आरोना? मोजां बुस्थु लाबोनो हायासै? अखोरां, आं रागे हाला नोंखौ। आं नोंखौ माखौ फोरोंखो मानसिजों बेबायदि रायलाया होननानै? नोंखौ बिराद बुनो लुबैबाय। हाथायासो मानना दं आंनि, आखायासो मानना दङ। दिनै नोंनि जोनोम सानखालिसो आं नोंखौ दिनै बुला, नङाब्ला नोंखौ बारग्रोथों नोंनि बे जोनोम साना, नोंखौ गाबोन थिगसे बुगोन आं। नोम्माया फोरोङाना नोम्फाया फोरोङा नोंखौ बेफोरबायदि बुंनो? जेबो नङा दे गथ' मानसि, बिसोरलाय दा जि गोसोआव फैयो बेखौनो बुंगोन आरो। गाज्रि दा मोनसेहाय दे। अखोरां आबौ,
आं नोंनो काप लाबोदोंब्लाबो ओरैबायदि काप बियो माने ओरैबायदि मोजां नायनायाव बियो ओरैनो सिम्पोल जानो हागौ नाथाय नोङो बेयाव दै बा साहा बा माबा मोनसे बुस्थु हरलिक्सफोर बा गाइखेरफोर लुब्लानो बियो लाइट प्लाक प्लिक प्लाक प्लिक प्लाक प्लिक हेपि बार्थडे हेपि बार्थडे हेपि बार्थडे बेबायदि लाइट जोंगोन जोबोद समायना आरो बिनि बेसेनानो बेसेबां मिथिगौ 500 आरो अखोरां आं नोंनि थाखाय मा लानानै फैदों मिथिगौ मोजां बुस्थु जाखानाय नङा नोंनियाबो आंनो रावबो मोजां बुस्थु होफैयाखै आरो आं सानदोंमोन मानसिफोरा आंनो बार्थडेयाव बिराद गिदिर गिदिर बुस्थु होफैगोन होननानै मबाइल जेरै साइकेल फिसा जेरै माबा माबि गारि जेसिपिनो मानो बेफोरखौ होफैगोन सानदोंमोन आरो अखोरां आंनिया जोबोद मोजां बुस्थु आं दायो बुंथ'ला बुंब्ला नों दुखुसो मोनगोन नों गाबोन खेवनानै नायब्लानो जाबाय आरो ना मोजां बुस्थु नंखाया बियो बेनिखायनो खोन्थानो हायाखै गासिबो जागारनोल' फैदों ओरैनो जोंहा मामा बाबायाबा एसेबां फैसा खरस खालामदों बेदर ना माबा माबि एसेबां खरस खालामदों ओमफ्राय मानसिफोराबो फैसाखौ 10 थाखा 20 थाखा होयो आरो गथ' मानसि होननानै आं गथ'बाबो मा आं फैसा हिसाब मिथिया नामा आं फैसा साननो रोङा नामा आंबो 500,000 फैसा दानो लुबैयो खालि 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखा आरो हे सर लाजिबाय आं नोंखौ लाजिबाय फैदो फै सिङाव जिरायहैनोसै बिनि खाथियाव थाबाय थायोब्ला लासै सिंसो खालामबाय थागोन बियो दरे बे गिफ्टखौ अबेयाव दोननांगौ जाखो नै बेयावनो दोनदों बेयावनो दोनफैदो बेयाव दोननानै सिङाव फैदो 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखा 10 थाखा 20 थाखाल' आरो फैसा होनायफ्राबो ओमफ्राय जि मोजां मोजां साजायना लाना फैलाय थिखादों बक्सफोरखौ माबा नों पाखुरानि माबा पुतुलानो मानो बेफोरखौलाय मानो नांगौ आंनोलाय आं खिथा पुतुलाजों गेलेबाय थाग्रा मानसिबाव हेपि बार्थडे अखोरां मा बुस्थु बिलाय अखोरां नोंनि जोनोम सानाव आं नोंनो जेबो बायनो मोनासै न बे फैसाखौनो लादो बेसेबां दं नोंनि मार्बल बायनानै गेलेनो हानायसेबां दङ 40 थाखाल' आरो नों बेदरखौ दरब्रैल' मोनजागोन दे मिथिखा आयु मा होनाय जाखोसै बेलाय 40 थाखाल' होदों नालाय बेदरखौबो दरब्रैल' मोनजागोन नों मासे लफियाहाय बार्थडे गथ'आनो जाबा जानानै जानो हायैखौ लानानैसो थांबावगोन दा आङो दरब्रैल' जाखा नोङो 40 थाखाल' होदों नालाय दरब्रैल' जाखा बाबा सना अखोरां हेपि बार्थडे अखोरां फंबाय नोंनि जोनोम सानाव आं नोंखौ बेखौनो आशीर्बाद होयो जिउआव देरहासार जानो हाथों गिदिर मानसि जानो हाथों गियानि नम्र जानो हाथों आरो लोगोसे नोंनि साननाय मानियानो जाफुंथों बेनि अनगा आंहा नोंनो होनो जेबो गैला आंनो मा लाबोदों होनो अखोरां सना आं नोंनो जोबोद मोजां बुस्थु लाबोदों बे बुस्थुखौ जानला माला खोन्थाजाबाय थाया नों उनाव नायब्लानो जाबाय आं दायो खोन्थायोब्ला एन्जराबो खोमा दङनो बोरैबा एन्जराबो खोनायोब्ला गोबां लकसन जागोन बेनिखायनो नों गाबोन मोजां खेवनानै नायब्लानो जाबाय दे आं नोंनो मा बुस्थु होफैदों मा बुस्थुब्रा खोन्थाबा मोजां मोनगौमोन मानसिफ्रा ओरैनो आंनो 10 थाखा 20 थाखाल' होलांखादों पुतुलानो मानो माबा माबिसो होदोंब्रा माबा कापखौलाय आंनोलाय मानो नांगौ आंलाय गिलासावनो लोंखायो माथो बेलेग बुस्थु होनो हाया बायदि जि मिसा मिसि खम दामि होफैदोंब्रा आंनो मानसिया जि दुखु मोनदों आंनि बार्थडेयावबो बिदिसोब्रा मानसिफ्रा आंनि 5 बोसोरनि बार्थडे मोनबा होफैनांगौ सानफ्रोमबो गासिबो मोनसेल' होफैदोब्रा हा सोरांस्रि नोंसोर फैबाय फैदो फै सोरांस्रि मा जाखो ना अखोराङासो नोंसोरखौ माबाफोर बुंबाय नामा ओहो जेबो बुङाखै सार सोरांस्रि गासैबो फैजोब्बाय नोंसोरल'सैमोन नोंसोरखौ माला फैगोन जि सानबायसो थादोंमोन दा नोंसोरो सफैबायना गोसोखौनो मोजां नांबाय बेराफारसे संनाय खुरनाय गासैबो जाखाजोबखाबायानो फैदो जानाय लोंनायखौबो खालामजेननोसै अखोरां मा अखोरां दिनै नोंनि जोनोम सान दिनै नों मिनि हाले हालेसो थाबाय थानांगौमोन माबा नोंखौ नुजेननायनिफ्रायनो मोखां दरसेसो नुबाय आङो मा जादों जेबो जायाखै मालाय जानांगौ आरो अखोरां आं माबा मोनसे गोसोआव साननानै फैबाय थादों आरोना मा अखोरां नोंनि गुमैया थैबाय आंहाबो जोबोद दुखु बेनिखायनो दिनै नोंनि जोनोम सानाव आं मोनसे गोसोआव सानदों आरोना बेखौ खालामनो होननानै नों राजि जायोब्ला आं खालामगौमोन
मा होनदों नों आब' इसा? औ, दिनै नोंनि बे जोनोम सानाव गामि गंसेयैनो मोनसे कालचार खालामनो होननानै आं सानदों। जाय जि हायो, सोरबा डायलग, सोरबा गाबनाय, सोरबा मिनिनाय, सोरबा खननाय, सोरहा जि टेलेन्ट दङ बेखौनो खालामथों, मोनसे बादायलायनाय प्रग्राम खालामनो। बेफोरबायदि खालामनो मोनोब्ला जानांगौ आंबो दुखु दाहाखौ बावगारगोन। आंबो नोंनि जोनोम सानाव नोंजों लोगोसे रंजाफानो हागोन। मानिगोन ना? औ जागोन आब' इसा, नों जे सानो बेखौनो मावनो हागोन। बिदिब्लाथ' जों सानैजों थांनानै जोंहा बाबानि सिगाङाव बुंहैनि। थौ, नोंसा बाबाया मा बुङो खोनासंग्रोनोसै।